Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So नोंथांमोना आङो फ्लाइटआव मा खालामो मा मायो बेफोरखौ नायनो मोजां मोनो नालाय बेखायनो आङो दिनै गोदान मोनसे vlog लाबोबाय आरोना. So जोबजासिम नायलांदो. So guys, फ्लाइटआव सौफैबाय. दिनै आङो मा जायो मा खालामो नोंथांमोना दिन्थिबाय थागोन आरोना. नै जोंना गेलिया ओमफ्राय नैबेयाव डेम' किटखौ दिहुनना दोनखाबाय ओमफ्राय आंनि कैश पाउच बेयाव आंनि मेकअपनि एसे एनै बुस्थुफोर दङ ओमफ्राय वेटिं पेसेन्जार्सफोर जिरायदों सहैग्रा जोङो जोंनि लाइनारखौ खुंग्रोयो आरोना आइडि कार्डखौ ओमफ्राय नै आंबो खुनानै बे जोंनि फिसा टट बेग थायोना बेयाव सोना लाबाय आरोना ओमफ्राय सोखांनानै नै बे सानि अभारहेड बिनाव बिदि बेगखौ सोनानै दोनहरबाय आङो ओमफ्राय दिनै आंनि एल'केशना R3 मोन आरोना जेराव मिड एक्जिट थायोना इमारजेन्सि डोर बेयावमोन ओमफ्राय आरो सायाव इमारजेन्सि इक्विपमेन्ट्सफोरखौ दोनो नालाय बेखौनो आं चेक खालामगासिनोमोन आरोना ओमफ्राय नैबेयाव आंनि स्ट्रलार बेगखौबो दोनबाय ओमफ्राय लोगोसे नैबे साइडथिं आरो अक्सिजेन बटल ओमफ्राय आरो फार्स्ट एड किट बेफोरबायदिनो इमारजेन्सि इक्विपमेन्ट्सखौ दोनो नालाय बेफोरखौ आङो चेक खालामजोब्बाय सिल नाम्बार दंना गैया साइन नंगौना नङा ओमफ्राय आरो लोगोसे एक्सपायरि डेटफोरखौबो गासैखौबो नायजोब्बाय So गासिबो इक्विपमेन्ट्सफोरखौ चेक खालामनानै सार्भिसिबिलिटिफोरखौ नायनानै जोङो चेक पास खालामहरनांगौ आरोना लिडनिसिम Okay, so all the equipments are checked and found serviceable in the mid, okay? Everything is as per standard and we do not have life raft in the mid exit. Done, thank you. Okay, done. ठीक है. So pre-flight check को पास खालामखांनायनि उनाव आंनि cabin shoes को दिहुनना लाखाबाय आरोना because जोङो in flight flat खौसो गानना थायो heels को दिहुनना दोनो by the way जोङो दिनै 4 sectors operate खालामगासिनो दिल्ली बागडोग्रा दिल्ली अमृतसर दिल्ली ओमफ्राय फर्स्ट फ्लाइटखौ अपारेट खालामखांनायनि उनाव जोङो बागडोग्रा सौहैबाय स' बागडोग्रा फैनानै जों बिनि मम'खौ जायाबा माबोरै जानोना स' बेखायनो आं ओमफ्राय आंनि क्रू सासे जों सानैजों पेसेन्जार्सफोरजोंनो जमा ओंखारलांबाय आरोना मम' लायनो थाखाय ओमफ्राय आरो बागडोग्राया माने दार्जिलिंनि खाथियावनो नालाय स' वेस्ट बेंगलावनो गोलैयो ओमफ्राय बिनि मम'आथ' अलरेडि माने स्पेशेलखाना गोथावखा बेखायनो जोङो माने अल द वे ट्रान्सफार लानानै सिकिउरिटि पास खालामनानै जोङो मम' लायनो थांदों आरोना बिनि उनाव अगेन जोङो फ्लाइटआव बोर्ड खालामहैदों स' खस्थ' खालामदों जोङो मम'नि थाखायनो बिकज अभियासलि वर्थ इटबो बिकज बिनि मम'आ बिराद गोथावखा आरोना ओमफ्राय आङो बारा बेफोरबायदि माने मसालाफोर होनाय मम'फोरखौ मोजां मोना जेरै दानिया बानायोना फ्राइड मम' जा बा मम' बिराद धनिया पाउडार जिरा पाउडार रेड चिल्ली पाउडार माबा माबि होनानै बानायो बिदिखौ आं सुखुथारा आरोना बेखायनो आंना बिराद स्पेसिफिक माने स्टल्स दङ जेरावनिफ्राय आं मम' जायो लाइक बागडोग्रायाव थांबाथाय जायो ओमफ्राय गुवाहाटि लेअभार मोनबाबो आं गुवाहाटिनि फ्लेभार्स अफ दार्जिलिंनि मम'खौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय आरो बिदिनो अबेबा स्टलनिफ्रायल' जायो सब स्टलनिखौ आं प्रिफार खालामा ओमफ्राय आरो खायसेयाव आरो चाटनिखौबो गोदै होयोना बेखौथ' सुखुथारा आरोना स' नै जोंना इन फ्लाइट मम' पार्टि सोलिगासिनोमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि गोथावमोन ना माने बिराद गोबावनि उनाव मम' जादों आरोना आं बुंखाबायना आं जानला मोनला मम'खौ जाया होननानै स' आं दिल्लीयावथ' मम' जानायखौ एकदम प्रिफार खालामा जाबाबो माने सफदरजों मजनु काटिला बै साइडथिं थांबासो जायो ओरैनो जानला मोनलाखौ जाया ओमफ्राय अलरेडि आं मम'नि थाखाय क्रेभ खालामगासिनोमोन माला गुवाहाटि लेअभार मोनगोनसो जागासिनोमोन ओमफ्राय थेंकफुलि बागडोग्रानि फ्लाइटखौ अपारेट खालामनानै मम'खौ मोनजाबाय स' मम'खौ जाखांनायनि उनाव दसे गोबाव थाबाय आरोना बिकज मम' जानाय लोगो लोगो बेलेग बुस्थु जाना होबाथाय बै मम'नि फ्लेभार बै टेस्टआनो गायब जागोन नालाय बेखायनो जेबो जाथ'वाखैमोन ओमफ्राय दसे उनाव जेब्ला जोंनि क्रू मिलखौ आं खेवबाय अब्ला ब्राउनि नुबाय आरोना ओमफ्राय नुनानै थानो हायासै ओरैबायदि डिलिशियासमोन स' ब्राउनिखौ जाबाय ओमफ्राय आरो 4 सेक्टर अपारेट खालामखांनानै माने हर जाखाबायमोन नालाय ओमफ्राय आरो बिदि 4 सेक्टर अपारेट खालामबाथाय जेबो संनो खावनो एनार्जि थाया नालाय स' बेखायनो फ्लाइटआवनो डिनारखौ खालामखाबायमोन बिरियानि दंमोन लोगोसे राजमा दंमोन स' राजमाखौ आं गोथाव मोना नालाय स' राजमाखौ गारनानै जास्ट बे नन भेज बिरियानिखौल' जाबाय आरोना आङो स' लास्ट सेक्टरावनो डिनारखौ खालामखाबायमोन फ्लाइटआव ओमफ्राय न'आव थांनानै जेबो संहैला आरोना बिकज एनि विच वेज एनार्जियाबो गैखाला संनो हानाय हालोदाव गैखाया ओमफ्राय अन द वे केबावनो खानायखौबो खेवना लाखायो आरोना आङो बिकज सानसेया खाथबना लानाय जायोना
खर'आ बिराद गिलिर जाना थायो ओमफ्राय आरो केबाव खेवना लाखायो अब्लासो रिलेक्स फिल जायो आरोना बिराद रेजें मोनो खर'फोरखौ ओमफ्राय बिराद गोलाव दिनमोन दिनैनिया 10टायावनो ओंखारलांनाय स' 10टायाव ओंखारलांनायबा माने 9टायावनो रेडि जानांगौ नालाय ओमफ्राय हरावबो सफैगौ माने बिदिनो 10टा 11टासोआ जाखादोंमोन आरोना ओमफ्राय रुम सहैनाय लोगो लोगो उन्दुखाबाय So guys same vlog next day ओमफ्राय unfortunately next day आंना stand by दंमोन but maintain जायासै आङो pull out जाबाय आरोना मोननै सेक्टर अपारेट खालामनानै हायद्राबादाव लेअभार मुझे वेदर अच्छा लग रहा है So बे लेअभारा बिराद खम रेस्टनिमोन आरोना 12 hours 40 minutes ओमफ्राय बेयावनो जोंना केबाव थांनाय ओमफ्राय आरो रेडि जानाय मानाय गासिबो इनक्लुड जाजोबो स' फार्स्ट अफ अल नुनाय लोगो लोगो रागा जादोंमोन आरोना जे इमान सर्ट रेस्ट पिरियडआव आंखौ पुल आउट खालामबाय होननानै बाट देन जेब्ला सहैबाय ओजानि वेदार ओजानि भाइब बिराद मोजां मोनबाय आरोना लाइक रिग्रेट फिल खालामासै स' हटेल सहैनानै डिनार खालामनानै डाइरेक्ट उन्दुखाबाय आरोना ओमफ्राय माला उन्दुनानै माला सोरांखौ पात्ताखौनो मोनासै बिकज बिराद मिनिमाम रेस्टमोन ओमफ्राय आरो सिखारनाय लोगो लोगो ब्रेकफास्टखौबो अर्डार खालामखाबाय आङो जास्ट साहाजों बेकरि बास्केटखौल' बिहरबाय ओमफ्राय आंनि कलिगा पराठा कट फ्रुट माबा माबि बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय आङो जास्ट क्र'ज' माफिन ओमफ्राय टि बेनो आंनि थाखाय एनफमोन आरोना दिनैनि दिनखौ स्टार्ट खालामनो बिकज जोङो जास्ट मोननैल' सेक्टर अपारेट खालामनानै मोनसेयाव एज ए पेसेन्जार थांगौमोन स' हायद्राबादनिफ्राय गवानिफ्राय हायद्राबादखौ जोङो अपारेट खालामनानै गेजेराव दसे समनि थाखाय हल्ट ओमफ्राय दिल्लीयाव जोङो एज ए पेसेन्जार थांगोन आरोना ओमफ्राय बे जा गेजेरनि दसे समनि हल्ट दंमोन ना बेयाव जोङो मिनिस'आव थांबाय एयारपर्टखौनो एक्सप्लर खालामबाय ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय माने दसे सम मोनबाबो एसे एक्सप्लर खालामनायखौ आं प्रिफार खालामो आरोना ओरैनो जिरायना थास्लायस्लाय बरिंनो स' मिनिस'आवनो थांबाय ओमफ्राय आरो बिराद माने आं मिन्थिया मालायजों बेफोरबायदि जायोना जाया बाट आंजों बिदि जायो आरोना मिनिस'नि इच एन्ड एभ्रि प्रडाक्ट आंखौ माने बिराद एट्रेक्ट खालामो आंखौ बाय बिदि बुंनाय बायदि मोनो आरोना आङो ओमफ्राय आरो लास्टाव थाङै थुङै आङो स्टिकि नट्स लाबाय लोगोसे मोनसे फिसा नटपेड बिराद किउट नुदोंमोन नालाय स' बेखौनो लाबाय ओमफ्राय पेनबो नांखागौमोन स' पेनखौ लाबाय आरोना बाखि आननेसेसारि बुस्थुफोरखौ लायासै आङो बाट बेखौ आंनो नांगौमोन नालाय स' स्पेसिफिकलि बेखौल' टिक खालामनानै आङो बेखौ लानानै फैबाय स' मिनिस'निफ्राय जों डाइरेक्ट फ्लाइटआव थांखाबाय ओमफ्राय आङो एभ्रि टाइम शलखौ केरि खालामखायो नालाय जोमना लाखाबाय आरोना ओमफ्राय अखाबो हागासिनोमोन बिराद मोजांमोन वेदारा ओमफ्राय एज ए पेसेन्जार जेब्ला आङो ट्रेभेल खालामोना अब्ला आं एभ्रि टाइम गावनि थाखाय मिल बुक खालामखायो आरोना स' नै बियो इन्डिग'नि गोदान मिल फैदों नन भेज सेन्डविच स' बेखौबो ट्राइ खालामाखैमोन नालाय स' आङो स्पेसिफिकलि बेखौनो ट्राइ खालामगोन होननानै बुक खालामदोंमोन ओमफ्राय बाय द वे बिराद गोथावमोन आरोना सोरबाफोर जुदि ट्राइ खालामाखैबा खालामनो हागोन स' डिनाराथ' बेनो जाखाबाय नालाय दायो रुम थांनानै डाइरेक्ट उन्दुहैखानोसै स' दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस सी इउ इन दि नेक्स्ट ब्लग बाय लाभ इउ अल